100 फैगोन जौसे फैगोन दा बेयाव 30आवनो बुंजोबबाय इसुनो नायाखै नङाबा थिगानो दं दे मोनथ'वाखै गासिबो लाइन जानानै दं माने बिथांमोना बेसेबांसो फैदों भेरगावनिफ्राय दा फैबायसो थादों जोंना बे खाथियाव 100 एबभ जागोन नामा 100 एबभ आसाम हादोरनि बर' बिजोंखौ फोथांना लाखिनोब्ला बर' फरायसालिखौ फोथांना लाखिनोब्ला नङाब्ला थानाय नङा आसाम हादोराव बर' बिजोङा गोसो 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 आसाम हादोरनि बर'फोर गोसो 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 आसाम हादोरनि बर' बिजोंखौ फोथांना लाखिनोब्ला बर' फरायसालिखौ फोथांना लाखिनोब्ला नङाब्ला
दुखु